खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी लखिमपुर जिल्लानि सिङाव थानाय सिमलुगुरि गुवार गेलेग्रा फोथाराव खुंगा 6थि रंजालि बैसागु फोरबो फालिदों। गोदान बोसोर आरो गोदान मिजिं सिमां लानानै खौसेथिनि नेरसोनजों गुबुन बोसोरनि बायदिनो देग्लायबो रंजालि बैसागु फोरबोखौ सिमलुगुरि गेलेग्रा फोथाराव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै खुंफुंदों। लोगोसे रायजो राजाखौ लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाना मेलखौ जाफुंहोफैनो खावलायदों खुंफुं आफादा। आरो लोगोसे गेवलां मेलनि गाहाय आलासि महरै भुपेन कुमार बरा एक्स एमएलए बिपुरिया एलएसिनि बिथांमोनहा बाहागो लागोन आरो जौस्रांखौ बेखेवना फैगोन राकेश ब्रह्म बिथाङा। हाबाफारि बायदि मोनाबिलि रैसुमै हारिमु बिलिफाङाव जेसि नार्जारी बिथाङा बाहागो लागोन। बेनिखायनो साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनखौ फैनो खावलायदों खुंफुं आफादा। खुलुमबाय गिबि गिबियावनो जोंनि मिडियानि फंबायफोरनि साबायखर बावग्रोबाय। मानोना दिनै बे मिडियानि गेजेरजोंनो जोंनि बे सिमलुगुरि हालामनि बर' 16थि रंजालि बैसागु फोरबोखौ जों खुंनो लाहार फाहार लादों आरो बे हिसाबै हाबाफारि हिसाबै जों फुंनि फिरफिला दिखांनाय जाबाय आरो लोगोसेनो जोंनि मुंख्लंफोरखौ बावनाय जाबाय। दा जों बेहाय बर' हिसाबै जोंनि सिमलुगुरि हालामाव जों सिनायथि लाखिनो थाखाय जों बेखौ बोसोरफ्रोमबो खुंबोगासिनो दङ आरो खुंलांगोन आरो जोङो जोंनि हारिनि राव भाषाखौ जों फेहेरनो फुवारनो थाखाय जों नाजागोन।